India classical language होननाय मोनसे भारतनि रावफोरखौ क्लासिकेल लेंगुवेजाव माखासेखौ नटिफिकेसन होदों। क्लासिकेल लेंगुवेजा मा होनदों? सोरबा सोरबा होनदों बर'फ्रा मा होनगोन जों गोजामसिन आसामनि। दा बाथ्रा जाहैबाय क्लासिकेल लेंगुवेज जानायनि कन्डिशना मामोन? क्लासिकेल लेंगुवेजनि मोनसे ग्राउन्डार कन्डिशना जाहैबाय एन्टिकुइटी, गोजाम जानांगौ। बेखौ जों फुलफिल खालामनो हायो। खिन्थु थुनलाइ नायोबा जोङो एन्टिकुइटीखौ मोना। जोंहा एन्टिकुइटी माने गोजाम थुनलाइ गैया जोंहा। जोंनि थुनलाइया बाराथारबा 150 बोसोर, 100 बोसोरखौनो आं सानगोन। इंलिस फैजेननायनिफ्रायबा हयथ' 150 बोसोर लेर बुद्रुनो हागोन जोङो। बिनिफ्राय मोनसे फैदों रिचनेस अफ लिटारेचार। रिचनेस अफ लिटारेचार माने थुनलाइया धोनि जानांगौ। बे धोनि जानांगौआव माखासे बाथ्राफोर दङ। सुनिल फुकनना एसे मिथिगोन, जायखौ सेमिनेल बुक्स होनो। दानि गोदान थुनलाइ सावरायनायाव राइटारलि बुक्स, रिडारलि बुक्स होनना बुंदों। राइटारलि बुक्स बा राइटारलि थुनलाइया मा? जायखौ फरायोबा नों आरो गोदान बिजाब लिरनो हायो, गोदान बाथ्रा ओंखारलाङो। बेफोर अपेन एन्डेड। ओमफ्राय रिडारलि बुक्सआ जाहैबाय क्लोज एन्डेड। फरायखांबाय जोब्बाय, ज्राव गारहरबाय। खिन्थु राइटारलि बुक्स जायखौ सेमिनेल होनना बुङो, जायनिफ्राय गोदान गोदान बाथ्रा ओंखारबाय थायो, जायखौ फरायोबा आरो माबा मोनसे सोंनाय फैगोन। बे सोंनाय फैबा बै सोंनायखौ फरायनांगोन। बै बिजाबाव माबा मोनसे सोंनाय फैगोन आरो फरायलांनांगोन। बेबादिखौ होनदों राइटारलि बुक्स एबा सेमिनेल बुक्स। बेबादि बिजाब जोंहा गैया होननानै आं माब्लाबा बुंनो नागिरो। बुंब्ला जोंनि हारि सिबिग्रा, थुनलाइ सिबिग्राफ्रा एसे गाज्रि मोनो। ओंखायनो बुंनो गियो जों। नांसिगौ जोंनो। साननो गोनां जादों जोंहा। सेमिनेल बुक्स गैयाब्ला बे माब्लाबाबो सोलिनो नागिरा। दाना सेमिनेल बुक्सआ मा जिनिस? सानना नायदो महाभारत। जेब्ला भारतनि जायखिजाया थुनलाइखौ फरायगोन जोङो, बांलाखौनो होन, असमियाखौनो होन, हिन्दीखौनो होन, तामिलखौनो होन, मालायखौनो होन, एनि इन्डियान लेंगुवेज, मोनफ्रोमबो रावाव, मोनफ्रोमबो थुनलाइयाव महाभारतनिफ्राय फैनाय, रामायणनिफ्राय फैनाय सल'मा दं, सल' दं, खन्थाइ दं, रायथाइ दं, गासिबो दं। खिन्थु जों सोरनिफ्राय लानानै महाभारत बायदि माबा मोनसे जोंहा बिजाब दं नामा, जायनिफ्राय लानानै जोङो बिजाब लिरनो हायो, बिजाबखौ फेहेरनो हायो? आं गांसेल' बिजाब नुहरदों आं नुनायाव, बे जादों गिबि बिथाइ। खिन्थु बे आउट अफ प्रिन्ट, साफायनायाव गैया। गोनांथारमोन बे बिजाबा। दा क्लासिकेल लेंगुवेज होनोबा बेखौ जोंनो नांगौ। खिन्थु जोंनि लेखा गोरोंफोर बा जाय बिथांमोनहा इउनिभार्सिटियाव फोरोंदों, कलेजाव फोरोंदों, बिथांमोनहा जोंथ' 100 बोसोर बा 150 बोसोरनिफ्राय जोंहा दं होननानै सानबाय। खिन्थु एन्टिकुइटीखौ बानायथारनांगौब्ला जों बबेनिफ्राय बोनानै लाबोनो जोंनि रावखौहाय? जोंहाथ' रिटेन जेबो गैया, प्रिन्टेड जेबो गैया। इंलिसफ्रा माबाफ्रा बाङालिफ्रा माबाफोर फैनाय लोगो लोगोनो, इंलिसफोर फैनाय लोगो लोगोनो माबा जाबाय, प्राय 250 बोसोर बा 300 बोसोर बिसोर मोनबाय थुनलाइखौ। बाङालिया बुद्रुथारोबा 400 बोसोरबो जानो हागौ। आरो बिनि सिगां बिस्रा बिद्यापति दंमोन, चन्दिदास दंमोन। बिनि उनाव भक्ति आन्दलन फैबाय, असमियाफ्रा शंकरदेब मोनदों। खिन्थु दाख्लै सोरबा लिरदों, सुबुंसाया लिरदों नङा, शंकरदेबनि बाथ्रा बुंदों जे शंकरदेबा असमिया थुनलाइनि गिबिसिन थुनलाइगिरि नङा।  बिनि सिगां असमियायाव चर्जाफोर दं।
चर्यापदासो असमियानि गिबिसिन थुनलाइ जायनि थाखाय बिसोरो क्लासिकेल लेंगुवेज होननानै आइडेन्टिफाइ जादों खिन्थु हिन्दीयानो जायाखै दा क्लासिकेल लेंगुवेज होननानै इन्टारेस्टिं बाथ्रा जादों दा हिन्दीया मानो जायाखै साननो गोनां बे जाहैबाय क्लासिकेल लेंगुवेजनि बाथ्रा सानलायनांगोन जोङो दाबिब्लानो जायो होननानै बुंलायो गावजों गाव खिन्थु बाथ्राफ्रा बिदि नङा बे सेमिनेल बुक्स आरो राइटारनि बुक्सनि बाथ्रा फैयोबा जोंहा बेबायदि बिजाब आं गिबि बिथाइनि बादै नुवाखै जोंनियाव दा इंराजि थुनलाइयाव मा दं बांला थुनलाइयाव दं संस्कृतआव मा दं बेफोरखौ जोङो एसे सावरायलायनाया गाहामसै खारन फैगासिनो दं जोंनि गोनाङा मा नांगौ दा बे जोब्बाय